গুরুদেব বর্মা কুসুম দেব বর্মা Yang pilih Pak. Ya, sorry. Oporna de Burma. Kalau yang kanan. Ulpoti. Right. Ya, kalau lagi. Gue yang dulu. Bubon Rwkhe de. Tapi ini mungkin bisa. Entah. No. Hambai. তিনি এমনিও বৈজতন হিনো বেলষষ্ঠী খাংরানি মোটাইবা বেলষষ্ঠী সালো গাঁওসভা হিংকাই হালাহালি এবং आसारामबारि बुथ केन्द्रनि खालायजाक श्रीरामपुर गाँवसभायाव आं निजे आगे कग्रि खालाममानि बरंनो बंगबो बातंखौ टोटेल यांगो 8टा प्लस 3 यांगो 13टा 8टा बाय 13टा हंखाय 21टा टोटेल ओ 21टा नि बिसिङाव आं एक बोसोराव बरनो सामानि ओ एक बोसोराव 12टा बाइकखौ ते बाकी रिथाय दंमोन न आं ओ डिसेम्बरनि बिसिङाव अलरेडि कमप्लिट खायनाय दिनै आं कग्रि जाक दं मन बागै दिनै आं 2टा गावसभा रिनाय अरवा 30 जन रिनाय आर अंगवा जों पूर्व लक्षेश्वराव अरवा 33 जन ताबु रिनाय आरवा जस्ट 3टा कग्रि जाक इनके आनि निजेस्व आनि सैलारि आगिबो आं कग्रि मारिबा आनो जदि बुथ रिवै कपलाय खाय रहरका हांकाय नरनो आनि 1टा बोसोर सैलारि आं नंनो चारिनायनि कग्रि जाक अबनि कारणे तिनि आं बरनो नुखा तिनि बेलषष्ठीनि खाना दुर्गा पूजा नाय अ दिनो हयतो बर आनि अ रां बाय असंतुष्ट अंगिया फानो बरनि बुखाव एकटा शांति जिनिस एवं काहाम जिनिस आसायथुन हिनि न आं बरनो कग्रि मानि न koknarukna बरनो आं 30 जन न आं रिनेन बायदो थांबाय आच्छा तेव कि गरिब नाय दे रिजाक ना जस्ट बुटसुपुरा नाय रिजाक मान कला अबो हंगाय जारा सुगिया रंनो न जों बरनो रिक्वेस्ट खायजाक जारा सुगिया रंनो न बरनो किचा अ रां रिनानि थुरगिनि आं बरनो सावैनो अ श्रीरामपुर गाँवसभानि चेयारमेन आनि रुगि दङ चेयारमेन नि सदस्य तिनो बरक अबनो मुं लिस्ट खायगा अ मुं लिस्ट नि अनुपातेन जों 30 जन सेटल खायगा आरो लकी पश्चिम लक्षेश्वराव जों आरो 33 जन ताबो 3 दान समय दिनाय माने फैमिली 30 जन फैमिली